गुन्दी फुल्सना गेन्दे बालिनो सोरबा गुन्दी फुल होनबायनो गुन्दी मा गुन्दी फुल जायखिजाया मानसि थानो हायोना साब्रै लागाव गाइस दिनै आरो मोनसे ब्लग बानायनो सानलायबाय आरो गोदानैनो गाइस नोंथांमोना जोबजासिमल' नायदो भिडिअखौ ओमफ्राय आंजों नोङो नै इथिंजाय लोगो सासे बाय आरोना बिथिं लोगोआ सोगोमबाय दंफायो आंजों दिनै ओमफ्राय जों दायो सानैबो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव नोंथांमोना जोबजासिमल' नायदो भिडिअखौ दे थ' बिदिबा नोंथांमोना आंनि इन्ट्र'खौ होनानै लाग्रोनोसै ना मा बुङो थ' गाइस हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुल ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ थ' बेनो आंनि इन्ट्र' नङा होमबा गाइस थ' जोबजासिमल' नायदो भिडिअखौ नायलांदो दे साम' लांफैदोंनो साम' ओमफ्राय बुस्थुआ जगारा नै बिथिंसो जोंना लागाव ओमफ्राय आरो पेकेट दंबावो आरोना ओमफ्राय जाहाथे बेयो सिनानै सिंथिं सोरखिया दैया ना बेनि थाखाय ओमफ्राय पेकेटखौ लांफैबाय बेयाव दोनथुमसै लाना थांसै ओमफ्राय अख्लायनोसै दा ना मा बुङो गाइस देखो साम' ना मा बुङो गाइस ओमफ्राय बे पेकेटाव बोननोसै बेनि उनाव मनायाव सोनानै लांसिगोन दै नङाबा दै सिंथिगोन ना लागाव केमेरा लानानै देखायला जोबनोसै नामा ओमफ्राय खै केजि जागोन बेयो फालासे बेसे नांगोन फैसा बिग्राफोरा ओमफ्राय साम' फानग्राफोरा आरोना मा होनो फैसा फानाखै होनलायलाय नङा गाइस बे साम' हरग्राफोरा आरोना फैसाखौ मोजांबो बिया ओमफ्राय बेसे नांगोनबाबो जेनेबा बेसे होलांनो होआलासिनो थांबा मा जागोन दा ना हेला आं बुंया ओरैनो मोननाय बुस्थुलाय ना मा बुङो गाइस मा गायगासिनो हा बिबार ए ओमफ्राय टेन होग्राया माबेयावनो होयोना नैबेयावनो लोगोफोर जोङो दायो मोनसे जायगायाव दंफैयो ओमफ्राय जेनेबा आं साम' लायदोंमोन ना ओमफ्राय बेखौ न'आव दोननानै फैबाय आङो ओमफ्राय संग्राफ्राथ' संबाय थासिगोन दा उनफोराव जाहैसिगोन आरोना आङो ओमफ्राय बेयाव फैनायनि रिजोना जादों जोंनिया नै सासे दस्थिया ओरै फैलाय बे माबा टेन थायोनो टेन हर थागोन आरोना दैयाव ओमफ्राय बे जायगाया ग्रासलेण्डआवनो दै ओमफ्राय बेयाव टेन होयो आरोना हरसे मा खालामगोन बेसो मिथिगो मा थायो मा जाहोयो मा लोंहोयो नामा ना नोंथांमोना ग्रासलेण्डखौथ' सिनायखायो नङा होमबा ओरैजाय ओमफ्राय दा गैया दे दा रानजोब्बाय बुस्थुफ्रा गैला जेबो ओमफ्राय सोरबा टेन थानो गोसोबा थाफैनो हागोन नोंथांमोना ओरैनो जास्ट इन्जय खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नैबे मा बेयो बे मा नैबे फट' लाग्रा नामा सेल्फि स्टेन्ड नेयाव बेयाव फुल गायनो मोजां नुगोन खिन्थु फैगोन बोसोराव जासिगोन बिदि मोनबाय आं ना दैज्लांफोराव जागोन जासिगोन साननैसो उनाव मा बिबार गायदों ओमफ्राय बेयाव एल'भेरा गेन्दे मालि ना गेन्दा फुल होनो एसे गुन्दी फुल गुन्दी फुल्सना गेन्दे बालिनो सोरबा गुन्दी फुल होनबायनो गुन्दी मा गुन्दी फुल बेसे लायो भटार कार्ड भटार आइडि लाफानांगौ डकुमेन्टस आरो जायखिजाया ओमफ्राय बेसे लायो मोनसे टेन्टआव जायखिजाया मानसि थानो हायोना साब्रै जाग्राफोरखौ सिगां बुंहरबानो जायो जाग्राफोरखौ ना ओंखाम मोनजोबगोन ने नै बेथिं ओरै होगासिनो ओमफ्राय बे गेजेराव नैयाव फट' थिखांनो हागोन आरो ना गेजेरनिफ्राय ना ओरैजाय लामा बेथिं ओइ बेलाय मा मोनसेया बेयो सुगाबा बेयाव मा थायो दखान नामा मानसि थायो मा खालामो बेयावलाय बेबो टेन्ट आरो ने बरिया हामगोन नैयावनो नैखौनो लानोसै नामा सिङाव हामगोन माथो ने उल्टां पाल्टां उन्दुजोब गोजांनाय नङा बेयाव
बिराद मोजां जागोन नै सिङाव थानो लागाव थादो नोङो उन्दुनानै दिनै गालांसै जोंना हेन्डसाम बयखौ बेयाव गालांसै ना मा बुङो थागोन दा थाया बे मोनसेयासो बिराद मोजां जागोन आरो ना गोजां बोथोरनि गुदुं जागोन जेबो माबानाय नङा निहिरबो सिरखिनाय नङा बेयाव ओइ नैबे जायगाया नै आयंमोननिनो आरो ना हाया ओमफ्राय दा बेयाव ओरैजाय मोजां नुगोन नैथिंनिफ्राय ना मा बुङो नोंथांमोनाबो सोरबाफोर ग्रासलेण्डआव फैयोबा टेन्ट नांगौ जाबा बेयाव थानो हागोन ना बरन'दि रिजर्ट होनो नैखौ बरन'दि रिजर्ट ग्रासलेण्ड सोरबा ग्रासलेण्ड होनबा सिनायो ना मानसिफ्रा ग्रासलेण्डनि मोखाङावनो आरो नैबे जोंबो थानो नागिरदों दा ओमफ्राय नै लोगोआ थागोन आरो ना सोगोमा जोंखौबो लाफागोन माला थायो मिन्थिया दा ओंखायनो टेन्टनि दामखौ सोंनो नागिरदों आरो ना 3 तारिख बा 2 तारिखफोराव बुंदों बियो नायनोसै ओमफ्राय बे दाथ' नै बिबार गायगासिनो खम मोजां जागोन बे उनफोरालासे नोंथांमोना फैयोबा थानो हागोन ना बेयाव ओमफ्राय बै सेल्फि स्टेन्ड ना मा होनो बेयाव फट' थिखांग्रा माग्रा बेफोर जागोन आरो ना गाइस बानायगासिनो डेक'रेसन गाइस सिङाव हाबांबायमोन आं नै जात्रा दिनै फैनाय होमबा थालांनो हासिगौमोन ना ओमफ्राय बिराद गुदुं जायो गोजां बोथोराव जेनेबा मोजां नांगोन आरो बार सार हाबनाय नङा दै जिंबाबो बिराद थान्दा जोंथिं बे ग्रासलेण्डआव डेन्जार थान्दाया अभार जायोना दै बोहैनायजों लाबजों हाजो खाथिजों ओंखायनो टेन्टआव जेनेबा बारबो हाबनाय नङा दैयाव गुदुं जागोन आरो ना एसे बिराद मोजां बेलेग दंबावो आरो नैथिंनि मोखां जाफैबाय आरो एसे नोंथांमोनाबो सोरबाफोर बार्थडेआनो जा माबा मोनसे जेनेबा गार्लफ्रेन्डजों सेलेब्रेट खालामनो गोसोबा नोंथांमोना फैनानै टेन्ट थाफै बिन्दास हराव पार्टि खालामो मायो नोंथांमोननि गोसो आरो ना ग्रासलेण्डआव थानो हायो गोसो बायदि जेबो नङा नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसोथोलायनायफोर फैनो गोसोबा फैबानो जाबाय हराव थानो थ' लोगोफोर जोङो दायो नैयाव माने टेन्टखौ बिदिनो रायलायनो फैदोंमोन माबायदि थानांगौ माबायदि खालामनांगौ नामा फैसा पातिफ्रा बेसेबां बेफोरखौ सोंनो होनना फैदोंमोन आरो ना माने लोगोआ जेनेबा पार्टि सेलेब्रेसन होनांसिगोन आरो ना 3 तारिख बा 4 तारिखफोराव जों थाफैनायनि टारगेट खालामदों नैयाव प्लेनिं खालामदों आरो ना बेनि थाखाय फैदों जोङो सोंनो रायलायनो जाबाय नोंथांमोनाबो फैयोबा फैनो हागोन थाफैनो हागोन ग्रासलेण्डआव फैयोबाथाय आरो ना ग्रासलेण्डबो बुङो ग्रिनलेण्डबो बुङो मा मोनसेखौ बुंनो दा आङो ना गाइस नोंथांमोनाबो थाफैनो गोसोबा फैनो हागोन आरो ना जानाय सानाय बेयावनो मोनजोबगोन खालि फैसाल' नांगौ होननोसै दे थादो दे थादो दे थांसै फैगासिनो थानो